बिमानि फुरा गियाना नोंनाव दङ आंनिसो मोनलोंफेरदों इदि मोसाग्राफोरा बिसोर साथामानो माबा बावगारबाय थायो। हेलो एवरीवन वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल आंनि यूट्यूब चैनलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायहरबाय। थाम्बनेलाव नुना नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ आं जेबो बुंला। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो आरो जोबजासिम नायदो। थ'दे बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै। मोसागोन नोंसोरो? दसेनि उनाव এতিয়া আমাৰ শিকিবলগীয়া বহুত আছে ৰাজনীতিৰ ক্ষেত্ৰতো। বৰ্তমানলৈকে আমাৰ মিচিঙে গাহৰিবিলাক পুহি থাকিলে নহ'ব, এক্সপাৰ্ট কৰিব লাগিব। হেণ্ডলুমৰ কথাটোৱে কৈছোঁ। অকল আমি মাটিশালটো ব্যৱহাৰ কৰি থাকিলে নহ'ব। আমি আধুনিক সাইণ্টিফিক চিষ্টেমেৰে কেনেকৈ আমি তাত হালটো গৈ আমি ইণ্টাৰনেশ্যনেল মাৰ্কেটবিলাকত আমি দখল কৰিব পাৰিম, সেই কথা আমি আমাৰ আবক बिखरा जाबाय जों बिमाफ्राबो आं जोबोद खुसि जायो आरो बुङोबो आङो जोंनि बिमाफ्रा एसे सांग्रांसिन जाबाय ने होननानै आङो बुङो आरो बिमाफ्रा फैयो आरो फैनानै दा एसे फरायसालिफ्राव फैनानै खबर लाफैदोंसै। बेफोरबायदि जुदि खबर लायोब्ला जोंनि फिसाफ्रा माब्लाबाबो फरायनायाव उन जानाय नङा। जोङो फरायनायखौ गोसो होग्रोनांगोन। फरायनाया थाबासो शिक्षा थाबासो उन्दै बैसोआव हाबा जानाया खमायगोन। दिनै सोलोंथाइ गैयिनि थाखाय बिसोरो मा होनदों मा खालामगोन मा मागोन मोननानै बिदि उन्दै बैसोआवहाय हाबा जायो आरो उन्दै बैसोआव हाबा जानानै गावसिनि न'खर जिबनखौ नस्थ' खालामनो हास्थायो। सासे 16-17 बोसोर 18 बोसोर गथ'आ हाबा जायोब्ला बे गथ'आ थांनानै गुबुन न'खरनि बारहावाजों मिलायहैनो गोनाङाबो धेमालि गिदिर खोथा नङा। बै न'खरनि गिदिर बिबानखौ लानांगौआ बिनि थाखाय जोबोद बजाय जानानै फैयो। फारसेथिं गावनि बिसायखौ सिबिनाय, गावनि बिहाव बिखुनजोखौ सिबिनाय, समाजखौ सिबिनाय जोबोद गिदिर बिबान। बोसोरसे बोसोरनि उनाव गथ' बादो रिदिं रेडिया बिखुङाव लादो खावा खाथां हौवायाबो साख्रि मोनला, गावनाबो फरायनाय जाला, हौवाना फरायनाय जाला। बेफोरबायदिनो जोंनि गथ'फ्रा बांसिन गारलायनाय जाबाय आरो बेबायदिनो गोबां गारलायनायखौबो जों नुनो मोनबाय जोंनि समाजनि गेजेराव। आरो गुबुन हिन्जावा गुबुन हौवाखौ मोजां मोननायखौबो जों नुनो मोनबाय आरो गुबुन हौवाया गुबुन हिन्जावखौ मोजां मोननाय बेफोरखौ जोङो नुनो मोनबाय। मानोना बे उन्दै बैसोआव हाबा जानायनि थाखायनो दिनै बेफोरबायदि जोंनि गेजेरावहाय जानाय जाबाय। बेनिखायनो गथ'खौ दहायनो जोंनि सिगां बुंथिगिरिया होनबाय फाउन्डेसना थिग जानांगौ। नंगौ, फाउन्डेसनाव जुदि थिग नङाब्ला नों मालाबाबो मोजां खालामनो हाया। बेनिखायनो उन्दैनिफ्रायनो बोसोन लाग्रा जानांगौ। आरो आं बेहाय मोनसे आं बुंनो हास्थायो, नों जिखि नाथाय बिमा गैयाबा फिसाया थानांगौ। सोर गथ' बेलाय अबे गथ'आ गाज्रि लामाजों थांनो हानो बियो मालाबाबो हाया। दिनै जोंनि बिफाफ्रा मेंदों होननानै आलादा जना थानोसै, बिमायाबो आरो बिथिं मेंनानै संनाय खावनायजों जाहोनोसै। नै बिदिफ्राव जोंनि गथ'फ्रा गोबां गाज्रि लामाजों मा होनो थाङो। बेनिखायनो आं खावलायदों बिमानि फुरा गियाना नोंनाव दङ आरो जुदि गैया गथ'फोरखौ जुदि बिदि फोरोंनो हायाखैब्ला अब्ला बिमाफोर साननानै नायदो जोंहा माबा मोनसे खहा दङ। जोंहा Muslima Komila Semirani Nani Bromoko Ponglisya Bimunti Batin Pabek Kogan Jalan. Hi guys, ini lah bayu dah anglai.
लाबाय दा आं नोंखौ थगायदोसो दे होनदो हाय होनदो बिदि लाजिनो हामा ग्रिन टि लोंनो नागिरदो जोङो नै दिनैसो मोनलोंफेरदो इदि बोरसि बोननाय अरुणाचलाव रैखाथि बादायाव जों थाहैनांनाय बेफोर बेसेबांबा दुखुनांथाव जायो दा जों बेफोरनि फारसे सानोना साना आरो सानमारदोंब्ला जोंनि मावनो आरो थानाया मा बै सुबुंफ्रा मुंख्लं जालाङो मानो जालांदोंमोन बर' हारिनि थाखाय बर' हारिखौ बुहुमाव मोनसे गेरेमसा हारि दानो थाखाय बड'फाया जि मोन्थोरखौ होलांदोंमोन बावहाय जोङो बयबो बाहागो लालायनानै हाबा मावदोंमोन नाथाय दिनैबोथ' जाफुंजोबाखै थांखिया दाबोथ' जाफुङाखै जोंहा फालिदों बावहाय जोंनि जि मोनसे बाहागो लानाय बे बाहागो लानाया उनाव बेबायदि जानो नांनाय नङा सानसेनि थाखाय हाबाखौ दोनथ'नानै बावहाय लैहोर लैहोर फैनानै बाहागो लानो हायैयाबो बे दुखुनांथाव बाथ्रा दिनै जिल्लानि बे मोनसे जुथुमा जोनोम सान फालिनाय गोथार बर' आइजो माहारिनि बे जोनोम सानखौ फालिनायाव बेबायदि अनजिमाजों जोङो फालिनानै बिदाय होनो नागिरोब्ला बाथ्रा बिदाय होनो गोनां जायोबा बे बेसेबां दुखुनांथाव बाथ्रा बे रोखोमजों जानाय नङा दा जोंनि फोरोंनायाव जोङो नंगौ गोदान सोदोमस्रि बारा जोंनि मोदोमाव दिनै नांबाय गोदान सोदोमस्रिनि बारा जोंनि ओंखाम जानो थांबाय दिनै जोङो मिथिंखौ दसे खोनासंबाय ओमफ्राय दा ओंखाम जासिगोन आरो नै गोलोमजोबनानै ओरैबायदि माने सेहेरायानो गोसोम जाखाजोब्बाय माने बे गुफुराबो मबाइलनि माबायावसो गुफुर जाबाय जोङो गाइस नै गोलोमनायजों माइ गायनानै गोसोम जाजोबदों बयबो ना गुरनाय माइ गायनाय दाथ' गोलोम बोथोर नालाय ना दैज्लां बोथोरसो नालाय ओरैबायदि गरम आयु ओंखाम जानानै लानि ओमफ्राय आरो दा खोनासंहैलायनोसै मिथिङाव जिरायनानै ना ओंखाम जानो फैबाय जोङो दा गोरमि माने न'निफ्राय गिसि लाबोखादों आरो जोंहानि आफाया हेबनानै होनाय माने बानायनानै होनाय गय जिरायदोंनि बिराद गोबावनि उनाव लोगो मोनलायबाय जोङो फांसन जाबा लोगो मोनलायबाय आरो माबा दाख्लै आमथिसुवा खालि लोगो मोन्दोंमोन आरोना जोङो आमथिसुवा खालि ओमफ्राय दा दिनैसो लोगो मोनलायबाय माने फांसन जाबाल' जंसन जाबाय थायो माने जों सानैया मानोना जेरावबो बेरायनो गैया नालाय ना माखौथ' नेनोसै जोङो एबार नासो नै जोंनिया जानो जालायबाय
मोजां मोननानै समखं जिपि नि आफादगिरि सुकुराम ब्रह्म फंबाया 500 रां आरो निसामाला जिपि नि आफादगिरि मुस्लिमा देकापाम गाव पन्सायतनि आफादगिरि मुस्लिमा सुनिता मुसाहारि बिथाङाबो 500 आरो जोंनि दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि गाहाय नेहाथारि मुस्लिमा भारती ब्रह्म बिथांजोआबो 200 रां नोगोद गासै 1200 रां बिथांमोननो बान्था होनाय जादों बेखौ लानो थाखाय खावलायबाय थारैनो थार बाथ्रा बिथांमोननि मेथाइया मिनिंफुल सासे आइजोखौ सासे दुर्गा देवी खामानि मावनायनिफ्राय लानानै सानसेयाव बेसेबां खामानि मावनो हायो बे गासिबो खामानिखौ मोनसे समावनो माखासे खामानि मावनो हायो आइजोफ्रा बेनि थाखायनो दुर्गा देवी बिथांजों 10था आखाइजों रुजुफानाय जादों बे आइजो माहारिखौ बाथ्राया सैथो होननानैबो आं साननानै लायो मोसाग्राफोरा बिसोर साथामानो माबा बावगारबाय थायो बिसोर साथाम ओइनो सासेयाथ' बेलेगावसो खारबावदों गिनानैनो मोनसेबो स्टेप बावगारजोब्बाय बिसोरो मोसानानै दालाय बोरै मोनदों लोहो लोहो सोंनायनि उनावसो गाव जोब्बाय जोंना ओरैबायदि गरम ओरैबायदि आयु माने लास्ट जोबजासिम थाखाबाय आरोना ओमफ्राय बाखि मोसाग्राफ्रा मोसागासिनो ओमफ्राय जोङो नेनो बाबाय ओमफ्राय दा फैबाय आरोना मुम्फुलाव बे मुम्फुलाव साथा हमनानै नै बेस्राया साथा हमनानै होगासिनो आंनो बिराद मोजां गथ' ओमफ्राय नै बिथिंजायबो जमिरानि नायहर ओमफ्राय दिनै भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनबाय बा लाइक शेयार साबस्क्राइब आरो कमेन्ट हरनो दाबाव बाय